सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि दङ जों बिथांनिफ्राय मानगोनां सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि बिथांनि आथिखालनि हालोद देहानि सोमोन्दै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय आफादनिफ्राय मिथिना लानो सानबाय बिथांखौ आं गिबियावनो दे आंबो खुलुमबाय दे जिहेतुके सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नोंथाङा गागि आफादनि आफादगिरि आरो नोंथांनि जिल्लायावनो मानगोनां एहेम हायनारि बिथाङा धोरोम बिथिङाव गावखौ बावसोमनानै गोबां खामानि मावबोदों धोरोमनि बेलायाव जोबोद बिहोमा दङ आरो सनितपुर जिल्लानि गोबां गामियावनो बिथाङा रोजा रोजा गामिखौ धोरोम बिथिङाव बरायना लाबोदों बिथाङा जोबोद सम होनानै बावसोमनानै धोरोमनि खामानि मावबोनानै दिनै बिथाङा मोनसे अलखदाव गोग्लैफैदों बिथाङा गावनि गोसो गोरबोनिफ्राय फोरमायथिदों जे बिथाङा जाय किडनिक मोननैबो बिथाङा गाज्रि जादों होननानै एसे सिगाङावसो बिथाङा मेडिकेल रिपर्टखौ दिन्थिफुंदों जिहेतुके जों मोनसे बाथ्राखौ मिथियो मानगोनां एहेम हायनारि सनितपुर जिल्लानि सासे सुबुं आरो सनितपुर जिल्लायावनो बिथाङा गोबां खामानि मावबोदों आरो नोंथांमोना सनितपुर जिल्लानि बिबानगिरि हिसाबै नोंथांमोननियावहाय माखासे बिबान थागोन आरो नोंथांमोना बेनि माखासे बाथ्राखौ मिथिगौ बे हिसाबै आथिखालाव जिहेतुके सनितपुर जिल्लानि नोंथांमोना बिबानगिरि हिसाबै जिहेतुके एहेम हायनारि एसे सिगां फोरमाय जे बिथाङा गोजौ थाखोनि सिकित्सा लानो थाखाय आसामनि बाहेरायाव थानो गोनां जानानै दङ नाथाय बिथाङा गावनि देहाखौ फाहामनायनि बेलायाव रांखान्थिनि जोबोद आंखाल होननानै फोरमायबाय बिथाङा धोरोमनि खामानि मावनो थाखाय जिखिनि गुसु गुदुं जानानै दङ बिथाङा बे खामानियाव हयथ' उन समावहाय एसे हेंथा फैनो हागौ ओंखायनो बे हेंथाखौ नेवसिनानैब्लाबो खामानि मावनो बिथाङा गोसो दं नाथाय बिथांनि देहायारि जिथु उसुबिदा बेखौ मा रोखोमै बिथाङा फाहामनो हागोन बेनि थाखाय जोबोद रांखान्थिनि आंखाल होननानै बिथाङा फोरमायबाय बे बेलायाव नोंथाङा सनितपुर जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि हिसाबै बिथांनि सायाव माबायदि फोरमायनो नागिरदों खुलुमबाय आङो गिबियावनो नोंथांनि बे चेनेल आरो चेनेलनि गासै न'खरखौनो आङो आंनि गोसो गोरबोजों बरायबाय बे खेथ्रआवहा आं बेखौनो बुंनो सानदों जोङो दायो मिथिनाय बादिबा बिथांजों एहेम हायनारि जोंनि डिस्ट्रिक्टनि बा जोंनि जिल्लानि सनितपुर जिल्लानि आरो लोगोसे जोंनि मिरु गौथुमावबो बिथाङा गोबां खामानि मावबोबाय हारिमु लेङाइ नेहाथारि हिसाबै थ' बिथाङा हारिनि थाखाय बा जोंनि बाथौ गौथुमनि थाखाय गोबां खामानि मावबोदों आं जों नुनायाव बिथांनि नाजानायावनो दिनै जोंनि सनितपुरनि बाहेरायावबो जा बेसेबां बिथाङा गोगोम गामिफोरखौ गोबां गामिफोरखौ दायो आं मिथिनाय बादिबा जोङो बे सोनाब तेजपुरनिफ्रायबो बिथाङा नाजानायावनो बेवहा बियाबबो दानाय जाबाय आरो बेवहा बिथाङा प्राय 15-16 खन गामिखौ बिथाङा बाथौआरि खालामहोबाय बाथौआरि बिथांमोना गासैबो संकरिमोन संकरिनिफ्राय बिथाङा नाजानायावनो दिनै बे सोनाब तेजपुरनि गासै बर' गामिफोरा दा बाथौआरि जाजोब्बाय बिथांमोना दा जोंनि हारिमु जोंनि गाननाय जोमनाय राव गासैखौबो सोलोंनायावहा मुखुब जाना दङ थ' बिथिंनिफ्राय जोङो जों सासे एसेबां मोजां एसेबां माने बावसोमग्रा सासे फोसावगिरि बिथांखौ जों बे समावहाय एसेबां दुखु थानायाव जोंबो जोबोद दुखु मोनदों ओंखायनो बे खेथ्रआव आङो सनितपुर डिस्ट्रिक्ट माने आफादथिंनिफ्राय आफादगिरि हिसाबै बिथांनि गासै जेसां माने जों बाहेरायाव लांनानै जेब्ला जों असमनि बाहेरायाव लांना जोङो सिकित्सा खालामबायदों फाहामनो नागिरदों बे गासै माबाखौ जोङो डिस्ट्रिक्टनि आन्था जोङो हायाखै ओंखायनो गुबुन डिस्ट्रिक्टफोरखौबो जोंनि असमनि जेराव जोंनि बाथौआरि रायजो राजा दङ बाथौआरि बाथौखौ मोजां मोनग्रा बर' हारिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा दं बिथांमोनखौ आङो सनितपुर डिस्ट्रिक्ट माने बाथौ महासभाथिंनिफ्राय आं बिथांमोनखौ खावलायदों जे बिथांमोना जेन बिथांनि जिथु नोरजिया देहाखौ बिथांनि जिथु किडनि गाज्रि जानाय बेखौ फाहामनायावहा जेसे हायो बिथांमोना अननानै आरो आं बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना जेन बिथांनि मुङाव जोङो एकाउन्ट नम्बर हगारगोन बे एकाउन्ट नम्बराव बिथांमोना जाय जेरै हानाय पक्षयै बिथांमोना रांखावरि मदद होनो थाखाय आं खावलायदों आरो इतिमध्ये जोङो मिरुनि
आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजोंबो जोंहा कन्टेक्ट जादों, बिथांखौ बुंनाय जादों, बिथांमोनाबो फोसावगोन बे जोंनि गासै अखमनि बेसेबां बाथौआरि डिस्ट्रिक्ट दङ बे डिस्ट्रिक्टफोरखौ बिथांमोना माने खावलायगोन जे जोंहा गाहाय फोसावगिरि जोंहा एहेम हायनारिनि थाखाय देहाखौ मोजां खालामनो थाखाय बाहेरायाव सिकित्सानि थाखाय बिथांमोना गासैबो बियाबफोरा बिथांखौ मदद होगोन होननानै बिथांमोना फोसावगोन होननानै आंखौ गाहाय नेहाथारि बिथां गणेश दैमारि बिथाङा बुंदों। आरो जोंहा नेहाथारि बिथां जोंनि डिस्ट्रिक्टनि सनितपुर डिस्ट्रिक्ट नेहाथारि बिथाङाबो रायज्लायदों, जोंहा आफादगिरि डक्टर लीलाधर बरदो बिथाङा बे सोमोन्दै लायदों। ओंखायनो बे खामानिखौ जों बे रायजोनि बाथौआरि रायजोनि अननायावनो मददावनो जोङो बे एहेम हायनारिनि जिथु किडनि गाज्रि जानाय बेखौ जोङो बाहेरायाव लांना फाहामनो हागोन होनना जोंहा आसा दङ आरो बिथांमोननि सायावहा जोंहा बिसास दङ। बेनो आरो